Hello लोगोफोर वेलकम टू माय यूट्यूब चैनल दिनै आं गोबां समनि उनावहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। सम गैयैनि जाहोनाव आं भिडिअ लाबोनो हायाखैमोन। दिनैबो सम गैयामोन अब्लाबो आं दोंसे मेथाइ खोनासंग्रोबनानै आं दामनो सानदों। गोरोन्थि जायोब्ला अननानै निमाहा हो नोंथांमोना आरो जुदि नोंथांमोना मोजां मोनोब्ला साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला बिसोरबो साबस्क्राइब खालाम। नोंथांमोननिसिम खावलायनाय।